XNDB आदामोना बैसागो बोथोरनि दिनैनि समाव मा फोरमायखौ बा बिथांमोना मा फोरमायहरखौ बर' रायजो राजाफोरनो गिबियावनो बैसागो बोथोरनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै गोदान बोसोरा नोंथांमोननि बैसागो बोथोरा जाहाथे मोजाङै थाङो बेनिनो गाहाम हामलायनायजों गासैबो दुलाराय बर' हारिनि रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। स' जियानो जाया मानो नोंथांमोना मिथिखागौ निउसफोराव नुनो मोन्दों देबाजिस कर आरो मनिषा बर'नि खोथाखौथ' बेफोरबायदि थासारियाव दुथाङा दिनै मानो जोबथेसालियाव जोबजायाखै मानो एरेस्ट जायाखै बा गोबां सोंनाय आरो जायफोर सोंनायखौ लानानै दिनै बायदिसिना दैदेनगिरिफ्रा बायदिसिना आफादनि दैदेनगिरिफ्रा प्रटेस्ट खालामनायखौ बिथांमोना रेलि खालामनायखौ जों नुनो मोन्दों निउसफोराव। स' बेफोरबायदि मानो जाखो देश बासाव बेटि पढ़ाओ होननानै मोनसे स्ल'गाननि खोथा दङमोन आरो बेफोरबायदि थासारियाव दिनै जाय जोंनि बर' लाइमोन बर' सिख्ला बिथांखौ बुथारबाय गावनि मोजां मोननायानो। स' बेफोरबायदि बिथिङाव मार्डार खालामबाय आरो बे मार्डार खालामनाय बिथिङाव दिनै मानो पुलिसा बेखौ एरेस्ट खालामनो हायाखै। दा खोनानाय बायदिबा मोनसे खोथाखौ खोनानो मोन्दों बिथांनि बिदाना फंबाय सोरबा सासे RSSनि मोजां सासे नेतानो ना बेफोरबायदि थासारिनि थाखाय बेफोरबायदि बिथांखौ एरेस्ट खालामनो हायाखै बिथांखौ हमनो हायाखै। दा बेफोरबायदि गोबां सोंनाया जोंनि गोसोआव जाखांफैयो। सुथुरा जायैनि जाया मानो गोरोन्थिया जायैनो मावा मानो जाय गोरोन्थि मावो बे गोरोन्थि मावनायनि दायनि साजाखौ बिथाङा मोननांगौ। जेसेबां गिदिर नेतायानो जाया मानो जेसेबां गिदिर सुबुङानो जाया मानो बे आयेननि गेजेरजों थाङो नालाय बेनिखायनो आयेननि गेजेरजों बेयो जाफुंनांगौ। नोंथांमोना नुनो मोन्दोंबो जानो हागौ निउसफोराव गोबां दैदेनगिरिफोरानो बेखौ लानानै मनिषा बर'नि बे मार्डार केसखौ लानानै गोबाङानो प्रटेस्ट खालामदोंमोन। स' जियानो जाया मानो लोगोसे बेथिंहाय XNDB आदामोना गावसोरखौ खौरां लायाखै होननानै गोबां दुखु फोरमायदों। लोगोसे गासैबो बर' रायजो राजानो आइ आफानो बिदा फंबायनो लोगोसे BTR रायजोआव थानाय गासैबो बर' सुबुंनो बा बर'नि बिब' बिनानावफोरनो लोगोसे BTRनि बाहेराव बा आउट अफ BTRआव थानायनि गासैबो बर' रायजो राजानिबो गावसोरनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायनायखौ जासिहरबाय आरो बिथांमोना बुंदों जे गासैबो बर' हारिया खौसे जानानै था। मानोना जों बेफोरबायदि दङब्लाबो दिनै जोंखौ नायफिनाखै बे खोथाखौ बुंदो आरो बिथांमोना जे बर'नि खायसे नेताया थाङिनि खारनै बा थाङिनि थाखाय बिथांमोना गोबां दुखु खालामदों। बिथांमोना जोबथेसालिनिफ्रायबो गनो हायाखैब्लाबो बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय बारग'नो हायाखैब्लाबो बिथांमोना लुबैदोंमोन सोरबा सासेया जोंनो जेबो होनाङा नाथाय सोरबा सासेया खौरां लायनायखौ बिथांमोना लुबैदोंमोन। मानोना जाय दिनै BTRनि बिबानगिरिफोराव दङ बा बिबानफोराव दङ बिथाङा बिसोरनि बा XNDB आदामोननि नाजानायावसो दिनै बेबायदि बिथांमोना पस्टआव दङ। आरो जियानो जाया मानो बे मोजां खोथा जे हारिखौ खनसे सिबिनो मोन्दों सोरबा शिफ जादों सोरबा EM जादों बर' हारिनि सुबुंखौ बा बर' रायजो राजाखौ खनसे सिबिनो सम मोन्दों। बेबायदि थासारियावनो दिनै बर' रायजो राजाखौ सिबिनांगौ आरो हारिखौ जौगानायनि खामानिफोरखौ मावनांगौ। नाथाय दुखु खालामदों बिथांमोना खौरां लायैनि थाखाय जोबथेसालियाव थानाय XNDB आदामोना। स' बिथांमोना दुखु खालामब्ला दुखु फोरमायब्ला जोंबो दुखु मोनफायो। नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायलाय। मानोना हारिनि थाखाय बिथांमोना गोबां जेंना जेथो लोगोसे न'खरखौबो सिलिंखार खालामना लाबाय गोबाङानो। स' बेफोरबायदि थासारियाव गोबां दुखु मोनो। स' जियानो जाया मानो बांद्राय गोलाव खालामब्ला दिनै बैसागो बोथोरनि आरो बोथोराबो जोंथिं एसे गाज्रि। स' जियानो जाया मानो भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार एन्ड कमेन्ट खालामनानै फोरमायहर। लोगोसे भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। जय बर' हारिनि गोजोन्थों। बाय बाय।